Telkom tengah Telkom थांगासिनो दं Hensi Hill dari sini atau सफैनो मोनलाय Niti महन लायनो थांगासिनो दं जों एसे dance खालामसै दाहाय एसे enjoy लानोसै दिनै नामा ओमफ्राय गाबोन जेक्लिन नायसै ओमफ्राय जेक्लिन नायखांनायनि उनाव जों फैसिगोन आरो सानैखौल' जों दिनै नायगोन ओमफ्राय बहुत एक्साइटेड देग्लायसो फार्स्ट थांगोन देग्लायसो नोंथांखौ एसे अफिसार बायदि नुखायो आं दाखालिसो सुटियाव फैदों ना नोंथाङा डिउटियाव बबेयावमोनलाय आंना त्रिपुरा ना माने नोंथाङा जोंना दा टेलकम नायनो थाखायनो सुटि लाना फैदों ना मामोन टेलकमनि थाखायनो फैदों ना सानबेसे ओरैनो नोंना सुटिया आंना 7 तारिखआव थांनांगौ 7 तारिखसो ना बरिया होमबा बुहुद गोबावनि उनाव दिनैसो बिथांजोंबो दिनैसो लोगो मोनदों जोङो ओंखायनो जों प्लानिंखौ एसे जमा बानायनानै दिनै दाब्रबदों प्लानिंआ साक्सेस जादों एबार एसे खाथियावनो गोजाननियाथ' बारा साक्सेस जाया नालाय बे खाथिनिखौनो एसे साक्सेस जादों आरो एबार खाथिनिया जों बयबो दिनै एसे इन्जय बानायसै नामा अमा बेदरखौथ' लाखाबाय जोङो अमा बेदर लाजोब्बाय अमा बेदरखौ हानसै दाहाय बेनिफ्राय बिपि गथ'नि लाखाबाय बिया कार्टुन मोनसे लाबाय दिनैनि थाखाय बेनो अलमं दं बे टेनाव एसे इन्जय खालामनोसै जोङो स' जों दा थांगासिनो दं नै आरो दा इभिनिं नाइट ओंखायनो गेमफ्राव थांगोन आरो नोंथांमोनहाबो फैजागोन दाहाय जों थांगासिनो दं आरोना दा जोंना दाउसा माबा दं दा दाउसा मा आयु मोनदोंना मा जादों नों गय दं गय जादों जोंना दाउसाबाया ओमफ्राय दा जों जागासिनो दं नायदों मोनानि सम दा जोंना बिथाङाबो आलासि फैदों गोजाननिफ्राय साख्रि मावोमोन आरोना ओमफ्राय दा फैनायनि थाखाय लाबोनानै फैनाय जादों आरो लोगोफोर दा फुल टेंकि बानायना लानोसै आरोना जोङो थाव सोबाय 1000 थाव सोनोसै आरो थाव सोगासिनो दं जोङो फैबाय आरोना गारिया थाव सोलायबाय ना बेरायनो ओंखारलायबाय जों मोनानि फाल्कन फेस्टिभेलाव थांनो थाखाय मासाव सहैलायसिगोन जोङो लोगोफोर गय जादों आरोना आङो डिग्रिखौ बन्द खालामदों नावफावदों डिग्रिखौ खालामदों फाल्कन फेस्टिभेलाव बेरायगासिनो दं लोगोफोर बिराद क्राउड आरोना जा दं मोनसे स्टेज जा मोनसे स्टेज दं ओमफ्राय आरो बिजा दखान दं जा दंजोबो आरो क्राउड बेरायगासिनो जोंना लोगोफोरा बिसोरनो आरो थांगासिनो दं सुखे गोजाङाखै नामा सुखे बोरै जागोन मा थान्दा आराम गोजांबाय बानायगासिनो दं आङो आं बानायगासिनो दंलै आंनिबो इउटुब दंब्रा आं बानायला आजिखालि मानो बानायनांगौब्रा आंना माबासो बर' ब्लग आंबोथ' बर'नो बानायगासिनो दं बर' ब्लग थार दं थारबो फैदों आरोना जानाय लोंनायनि दखान दं आरो जा नै VIP गारि दंजोबो साबबा बिजा आरोना ओमफ्राय जों दायो बेरायगासिनो दङ क्राउडा नायदो माबायदि बिराद
अरे छोड़ दो, क्या अरे छोड़ दो, क्या छोड़ दो, अरे क्या छोड़ दो, इसी बात पे अरे छोड़ दो चल जमाना क्या ये चांद सा रोशन एक अजनबी यूं मुलाकात जो चीज में जितनी तेज गा सकती हूँ, क्या आप भी वो चीज इतनी तेज गा सकते हैं? क्या करना बेसिकली सेम टू सेम लोगी करना जो चीज मैं गाऊंगी आपको उतनी ही स्पीड में वो सेम चीज गानी है। हो जाएगा ना? गेम क्लियर है? मैं आपकी तरफ गेम क्लियर है? जो चीज मैं जितनी तेज गा रही हूँ सेम चीज उतनी तेज गानी है। रेडी? रेडी?